खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म थांनाय 31 आगस्टआव दाफुंजानाय हालादल प्राइमारि कमिटिया दिनै समायखिरा लायो। सालाकाटी ब्लक कमिटी BPF नि सिङाव थानाय हालादल प्राइमारि कमिटिखौ थांनाय 31 आगस्टआव दाफुंना लानाय जादोंमोन। मख'जाथावदि बे प्राइमारि कमिटि दाफुंनायजों लोब्बा लाखिनानैनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरिनि सोदोमस्रि क्लाबनि लांगोनायाव दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों मेन पेरेन्ट बडि ओमेन बडि प्राइमारि लाइमोन गांखं कमिटि आरो BSU नि बिबान मोननाय बिबानगिरिफ्रा होजानाय बिबानखौ लानानै हाबा मावलांनो थाखाय दिनै समायखिरा लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव सालाकाटी समस्तिनि MCLA देरहासात बसुमतारिया बाहागो लायो आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो क'क्राझार जिल्ला BPF नि सोद्रोमाफोर आरो सालाकाटी ब्लक BPF नि सोद्रोमाफ्रा। जोंनि हालादल प्राइमारि कमिटिखौ जोङो थांनाय 31 आगस्टआव जोङो रिसाफलिं खालायदों आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै फैगौ समाव BPF राजखान्थि हान्जाखौ मोजाङै सालायलांनो थाखाय आरो रायजो राजाखौ जोङो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो दिनै समायखिरा जों लाहोदों। बे समायखिरायाव जोंहा पेरेन्ट बडिखौबो जोङो रिसाफलिं खालायनानै 100 जनिया जों कमिटि जों दिनै बानायनानै लानो हाबाय। बेजों लोगोसे वुमेन BPF, इउथ BPF आरो BSU 100 जन जोङो कमिटिखौ बानायनानै जोङो दिनै समायखिरा लाबाय आरो बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बृहत्त बे हालादल प्राइमारिखौ जोङो फारफ्रोमबो पार्टिनि बिथिंनिफ्राय शिक्षा दीक्षाखौ लानानै स्पर्ट्सखौ लानानै एजुकेसनखौ लानानै आरो समाज बेबस्थाखौ लानानै जोङो रायजोजों गोरोबनानै मावलांनांगौनि सार्थआव जोङो दिनै प्राइमारि कमिटिखौ जोङो समायखिरा लाबाय आरो बिथांमोनहाबो फैगौ समाव दिनै जाय बिथांमोनहा समायखिरा लादों बिथांमोनहा गेबें गोसोजोंनो दिनै समायखिराखौ लादों, नाजावनानै लादों आरो रायजोजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय प्रतिश्रुति आरो खोथा होबाय। जेसेबां हायो बृहत्त बे BTC एरियानि आरो हालादल प्राइमारिनि आरो सालाकाटी ओनसोल हिसाबै जोङो BPF खौ मजबुत मोनसे पार्टी हिसाबै जोङो मावलांनो जोङो ओंखारबाय आरो फैबाय थानाय समाव रायजोफ्राबो जोंनि BPF नि फारसे गोबां फोथायनाय दं, बिसास दं। जों रायजोनि सिगाङाव मालाबाबो मिसा खोथा बुङाखै। रायजोखौ जोङो मिसा खोथा बुंनानै जोङो फोलानानै जोङो मिसलिड खालायाखै। जोङो गोदो जों जेरै मावबोदों नैबे 4 बोसोराव रायजोफ्रा माबायदि बिसास खालायाखै UPPL नि सायाव बा BJP नि सायाव बेखौ जोङो नोजोर बोनानै जों हमदांनो हादों जे फैगौ BTC इलेक्सनाव जोंनि BPF राजखान्थि हान्जाया आरो BPF राजखान्थि हान्जाया सरकार दागोना 100% खाथां आरो बेखौ रायजो राजाफ्रा जों गामि गामि गिदिंब्ला जोंखौ माने इलेक्सना माला फैयो माला जागोन नै बे खोथाखौसो रायजो राजाफ्रा जोंनाव सोंगासिनो दं। बेखिनिखौनो लानानै जोङो दिनैनिफ्रायनो जों आरो रायजोजों गामि गामि हाबनानै रायजोनि अभाब अभिजग बे 4 बोसोराव बेसेबां उन्नति सरकार हिसाबै रायजोनो मा होनो हाखो जोङो बेखौ जोङो गिदिंगोन, गामि दरफ्रामबो जों हाबगोन, सनमान जासिगोन, गिदिरखौ जोङो गिदिरनि सनमान जासिगोन, उन्दैखौ जोङो उन्दैनि सनमान जासिगोन, महिलाखौ जोङो महिलानि सनमान जासिगोन। बेखिनिखौनो जोङो मावलांनो थाखाय दिनै प्रतिश्रुति आरो जों समायखिरा लाबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय सिगाङाव BPF आ जेरैबायदि गोख्रोङै दंमोन दासिमबो बेबायदि दङ? एकदम निस्सय 100% आरो खुनु इलेक्सनाव हालादल प्राइमारि हिसाबै जोंहा जेननायनि रेकर्ड गैया। हालादल हिसाबै जोङो ओरैबायदि गोरा हालादल प्राइमारि हिसाबै खुनु रायजोफ्रा जोंनि सायाव अबिसास गैया। जोंनि सायाव ओरैबायदि बिसास दं
आरो जोंनि सायाव बिसास थानायनि थाखायनो जोङो गामि गामि हाबोब्ला जों रायजो राजाजों रायलायब्ला इलेक्सना माब्ला जागोन माबार जाथारनांसिगौ जोङो बिपिएफखौनो जोङो आरो खाला दल हिसाबै जोङो आगोलाव जेरैबायदि भट होदों बेनि बांसिन भट होगोन आरो इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रा जोंनाव जयेन जाफैनो थाखाय खोथा होगासिनो दङ जोङो फैबाय थानाय समाव जोङो टाइम टेबोल थिग खालायनानै दिन बारायखौ थिग खालायनानै जोङो जयनिं सेरेमनिखौ जों बानायगोन।